guys, खुलुमबाय कामेश्वर बर' चेनेलजों फिन खेबसेबाव खोब गोसो गोथारै बरायग्रोनाय जाबाय। दिनै मोनसे मोजां खबर लाना फैदों रायजोफोर नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो। स' बे खबरानो जाबाय APSC एग्जामाव जोंनि क्वालिटियाव जुदि टेलेन्ट गथ'फोर दं निश्चय नोंथांमोनाबो फैसा पाति खरसा खालामनानै जाहाथे बे APSC एग्जामफोराव ट्राइ खालामनो हायो। स' आरो जोंनि सरकाराबो बिटिआर सरकाराबो इनिशिएटिभ लादों। बेयो बिराद मोजां इनिशिएटिभ। हयथ' निश्चय नेक्स्ट टाइमाव बारायगोन 7 जननि देग्लाय 7 जन उनाव बिदिनो बारायगोन। स' फार्स्ट स्टेप बियो फार्स्ट बेस्ट। स' बेनि आसा थाबाय जाहाथे जोंनि लाइमोनफोरा बेलेग साइडआव थाङालासे जाहाथे गोबां जोंनि लाइमोनफोरा गोदाव सोराव ड्राग्स गांजा माबा माबि लानाय जाबाय। स' बेफोरखौ ज्राब ज्रुब गारनानै जाहाथे जोंनि फरायनाय बेलायाव जुदि आवगायनो हायो बिदि डेभेलप खालामनाय गोबां मोजां खबर। स' आसा थाबाय निश्चय जोंनि बर' माहारि लाइमोनफोरा जाहाथे जोंनि बे APSC एग्जाम एबा UPSC एग्जामफोराव जाहाथे ट्राइ खालामो। स' निश्चय जोंनि बर' माहारिया UPSC आवबो निश्चय साक्सेस जागोन। आं मिजिंथिबाय जाहाथे निश्चय उन नेक्स्ट स्टेपफोराव जाहाथे जोंनि लाइमोनफोरा बेनिफ्राय बांसिन आरो पास जानो हायो। स' रायजोफोर बेनो फोरमायबाय आङो। स' लिस्टखौ आं स्क्रिन शट होगोन। स' नोंथांमोना नायबानो जाबाय। स' एसेबां गोलाव लिस्ट हमना ला 39 केन्डिडेटखौ आं फरायबा एसे लेट जायो नङा होमबा? बेखायनो आं होआसै फरायनो होआसै। स' स्क्रिन शट लागायना होगोन। स' नोंथांमोना मोजाङै नायबानो जाबाय। स' लास्टआव बेनो आं बे मोजां खबरखौ एसे शेयार खालामनो लुबैबाय जोंनि रायजो राजाफोरनि सिगाङाव। स' बेनो आसामनि नम्बर 1 रेंकनि साख्रि बियो। स' बिराद मोजां साख्रि। स' बेखौनो फोरमायबाय रायजोफोर। स' जोबनायाव जायफोरा आंनि चेनेलाव गोदान फैदों अननानै प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। नोंसोरो साबस्क्राइब खालामबासो जों मोजां मोजां कन्टेन्ट लाबोनो हागोन। स' बे चेनेलनि थ्रुयै जों बे मोजां मोजां खबरखौ लानो हागोन। स' आसा थाबाय निश्चय नोंथांमोना सापर्ट खालामगोन। आरो जायफोरा आंनि चेनेलखौ मोजां मोननानै सानफ्रोमबो नायबाय थायो आरो जोबजासे नायो बिथांमोनखौ गोसो गोरबोजों रोजा रोजा साबायखर थाबाय। स' दिनैनि ब्लगा बेनोसै। स' बाय बाय, सि इउ नेक्स्ट ब्लग।